हाब बस पिकनिक जाथारगोनदांलै मानो जायाबे जाथारनांगौ नंगौ नङा जाथारनांगौ जेरैखिजाया बस खालामथारगोन जों राजु नोंबो दासान्दि कलेजाव थांथाराखै नामा? ओहो दामानि आं कलेजाव थांनाय जायाखै बोथोरावथ' दा एसे गुसु ना बिदिखायनोथ' आंबो दासान्दि कलेजावनो थांनायानो जायाखै बिराद गोजाङो ना थांबाबो बिराद गोजाङो फाग्लासो बोथोरानो नै दानसोरा ओरैनावलाय गुन्दाफ्रा सोरबा सिख्ला होबोगासिनो दं थौ गाखोनि सोलाय खारदो बस खारदो नोंनाव मोना बहाय थांनो फैयामोन? जों बैसिनाव बैग जानासो फैदोंमोन सालाफ्रा बेफोरबायदि मानसि थानायखायनो नोंसोरबायदि सिख्लाफोरा बायजोआव बारा ओंखारजाला बिनानावमोन औ नंगौ आदा ओमफ्राय बिनानावनि मुंखौ मा बुङोमोनथाय? आंनि मुंखौ समायना बुङो आदा जोबोर मोजां मुं आदानालाय मा मुंमोन? आंनि मुंखौ दानस्रां बुङो बिनानाव नंगौना आदाया नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होलांनो हागोन ना? बिनानाव लानो हागोन दे लादो 88128623 दे आदा मोनहा बिदिबा थाथ'दो दे नै बिफा मा जाखो बिमा नों फिसाजोनि जुलिनि खोथाखौ सानाखै नामा? सानदों बिमा नाथाय दालाय सोर फिसाया बिमा बिफानि नायनायजों जुलि जाबावो नै बिफा आं हले बिजामादै साख्रियावला नङाबा हरनाय नङाहाय बिफा मोनबाथ' मोजां बिमा आंबो बिदिखौनो लुबैयो बेनोथ'हाय बिफा साननांगौ बाथ्राया नोंना माथाय बेबायदिनो गिदिं गिदां हाबायावनो ज' जाहैयो सफैबाय आइ औ सफैबाय आयै मा एसे गोबाव जाया दिनै आइ माबा आयै लामायाव साथामसो दुथांफोरा हाबा लानो होननानै एदावनायानो बिदिखायनो फिसा हिन्जावफोरखौ उदाङै हगारनो बाबाय आं बिमा थां आइ आथिं आखाइ सुनानै ओंखामा जाना लाफैदो समायना आइ जेबोलाव जिरायनानै मा सानहाबबाय थाखो जेबो सानाखै आयै मा गिलु बालु हाग्रा दांबाबो बेनो दाङाबो बेनो मानसि मावनाय सासेनि बायदि जाया हाग्राया मा ग्लोब ग्लोब खिलियो मा जाबावनो बिदिजोंखि आबाद मोनजायो मानसिया मावग्रा दांग्राबो रावबो गैला बे बोराय बुरै सानैयानोसै नै बिफा बेदर
बेदरलाय फैसाय नारजि अमाजों जानो लुबैदोंमोन हा मा होनदों बेदरलाय फैसाय रा थांनि आंहा साम दांनायासो थाजोबसैनै ओजों थांनो थोनबाय थायो थांगौ ओइ बिमा बे मनाजों ससमाजों लाबोसै मा लायनो थोनहरामोन लांगौ न' थाब फै दा थाब फैदोलाय फैसाफ्रा हरखाजोब्बायथ' औ हरखाजोब्बाय मनायावनो दानसोरांनाव फन हरनो ना मानो आंलाय ओहो आं हरथारनोसै हेलौ सोर जाखो सिनायासै आं समायना दाखालि नों आंखौ दुथांफोरनिफ्राय रैखा खालामनाया अ नोंसो समायना मा खबर आदाया ओरैनो दङब्ला आंखौ बजरा दैसा गाथोननि दालाङाव लोगो हमनो फैनो हागोन ना लोगो हमनो अ दे थांगासिनो दे औ दे समायना नों आंखौ बिसिम मानो लिंहरदोंमोन दानसोरां आं नोंनो फंसे बाथ्रासो फोरमायनांगौ दंमोन मा बाथ्रा बुंनो हागोन दे नों गाज्रि मोनाथ' गोसोआथ' बुंनोबो लुबैदों गिनायबो मोनदों आदा आं नोंखौ गिबि नुजेननायनिफ्रायनो फसायखुमाना दङमोन आं नोंखौ मोजां मोनो समायना आंबो नोंखौ बै समाव नुजेननायनिफ्रायनो सिरि मोजां मोनखोमाखादोंमोन नाथाय नोंनि कल खालामैयावसो आङो जेबो बुंनो हायाखैमोन नाथाय नोंसिनि आइ आफायासो मा सानगोन दानसोरां नों बेफोरखौ खर' दासा आं दं आं रायलायगोन थौ बिदिबा थांनोसै थौ हाब बेथ' बाजै दावलेबनि फिसाजोसो बाजै रावबो गैया नामा बाजै दङ नै माथो मिरगागैसोलाय फै जिराय फै दे बाजै जिरायदो मोजां गाज्रि खोथा रायलायनि जिरायदो दे माबालै बाजै बे नोंस्रानि समायना आइखौ आं दहाय बै बाजारनिफ्राय फैबाय थानाय समाव सासे सोरबा सिनाय मोनै सेंग्राजों बाइकजोंसो थांफानाय नुदों आङो मा सोरबा हौवाजों बाइक गाखोदों औ आं मा खोनाखो र' फैथोंल' बियो न'आव बिनि आखला बिदिसो नोंथारगौलै बाजै आं लामायाव नुबोथारदों बाजैया हले 100 डिग्रियाव दावखोबाय नै बिमा नै बेदरा नै न' बिमा नारजिजों जायो ना अनलाजों जायो ना थादुनजों जायो बेदरा लाबोबाय आङो हर थादोलै बाजै थादोलै आदा थादो
हाफे फंबाय मेरगा देवानिया मा लांफैयामोन बिमा मा लांफैदोंसो होनदों नोङो हनै नोंसाजों मोजाङा सोरबा हौवाजों बाइक गाखोदोंनो बेखौनो खोन्थाफैदों हाब बिमा बेखौनो रागा जोंबाय नों बाइकआलाय लोगोजोंबो गाखोनो हागौ ना जाम्बि जाम्बिखौनो रागा जोंनो हाथारसिगौ रथ' सोर हौवाजों बाइक गाखोआ नोंलाय हालि बाजारि दासो फैदों नों न'आव आयै बेफोरखौ मा बुंदों नोंलाय मा बुंदोंसो होनदों नोङो दहायसो मेरगा देवनाया फैनानै गासिबो खिथालांजोब्बाय सोर सेंग्रामोन बेलाय मा मावो जेबो मावा आयै बेखारसो मा जेबो मावा बेबायदि हौवाजोंनो जुलि जानोसै नोङो जानाय नङा आं बेबायदि बिजामादैखौ लानो हाथारनाय नङा आं बेबायदि बेखार हौवानो आंनि फिसाजोखौ लानोबा साख्रियावला जानांगोन आं जेबो मिथिया आयै आं दानस्रांजों नङाबा जुलि जानो हाया सालिया नायगोन आं नोंखौ सोरबादि हौवाजों जुलि जायो दानसोरां इन्टारभिउखौ मोजां होनानै फैदे जोंना आइरांखिनिया साख्रि नङाबा गनायथारनाय नङा नै दे जागोन आंबो मोजाङैनो होनो नाजागोन समायना जोंहाबो इयुनखौ नायनांगौनि खोथा दंना समायना दानसोरां नै बिफा आयै आफा मोजां खौरां आयै दाखालि आङो इन्टारभिउ हैनायनि फर्मेल लेटार आयै मा एपइन्टमेन्ट ना मा आफा मा जिनिस बेलाय थोद जाम्बि साख्रि मोननायनि लाइजाम औ आयै साख्रि मोननायनि लाइजाम मा साख्रि मोनबाय आफा औ आयै आं पुलिसाव साख्रि मोनबाय हाब हामदार फिसा दे आफा। हामथारबाय बिफा बे दाउला खासिखौनो सिथारहैदो थां ज' जानोसै र' बिमा आं सिथारहैनि हेल' समायना आं दिनै जोबोर खुसि आं दाखालि इन्टारभिउ हैनाया फर्मेल लेटार सफैबाय मा नों साख्रि मोनबाय औ आं पुलिसाव साख्रि मोनबाय नंगौ नामा आंबो खोनानानै जोबोर खुसि जाबाय दासो जोंनि साननाया जाफुंसिगोन दानसोरां नों आंखौ लोगो हमनो हागोन ना फै लोगो हमनि औ आं नोंखौ लोगो हमनो थांगोन दे